गिबियावनो बयखौबो बहुत गोबाव जाबायमोन दै जोङो ब्लग भिडिअ बानायिया माने टाइमफोराबो बारा सोलाबथाराखैमोन बिथिंजाय जिरि सनानि टाइम आरो बिथिंजाय फेसबुकनि टाइम आरो आं दायो गेमफोरबो एसे गेलेबाय थाग्रा जादों नालाय गेमफोरखौबो गेलेनो मोजां मोननायखाय ट्रेन्डिं गेमखाय गेलेबाय थादों आरो ओमफ्राय टाइम होनो हास्लाबिजों लाबजों ब्लग भिडिअखौनो बारा लाबोनाय जाथाराखैमोन ओमफ्राय जायफोरा माने जोंनि ब्लग भिडिअ नायबाय थायोमोन बिसोरो सोङो आरो बिदिनो मानो भिडिअ बानायला मा जाखो मायाबाफोर जाबाय नामा माथो भिडिअखौनो लाबोथारला ब्लगखौलाय बेफोरबायदि आरो जेबोथ' जायाखै जानाया टाइम होस्लाबनो हायियाव एसे थाद'लांदों आरो ब्लग भिडिअआ बेनिखायनो नै दिनैहाय जोङो मास मोनसेनि उनावहाय ब्लग भिडिअखौ बानायलायनोसै बेबायदिनो गेजेर गेजेर मोनसे मोननै टाइम दिहुननानै बानायलांगोन आरो ओमफ्राय दा दिनैनि ब्लग भिडिअआ जागोन जोंहा माइ गायनो नागिरदों आरो दिनैनो हायोब्ला जांख्रा बादिबो जाहैगोन हागोन ना हाया मिन्थिया हायाबोलाय बारा गेर नङा ओमफ्राय मानसिफोरा माइ गायग्रायाबो बिदिनो आरोना दा थांबासो मिन्थिसिगोन दुब्लियाव नायहैबासो ओमफ्राय एसे भिडिअ लालांसै आरो जायफ्रा जों भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांफिनदोंलाय ओमफ्राय नै माइ गायनायनि भिडिअ बानायनायनि सिगाङावनो बेखौ एसे संनानै जानो नागिरदों आरोना बेखौ ओरैबायदि संना जानो नागिरदों एसे खारै होनानै दैसोबसोब संना जानो नागिरदों हासनोसै ओमफ्राय गिदिरद्राय जागोन ना थुख्रासे जानानै थुख्रासे दोनसै जोंहा माइ गायदों नालाय दिनै माइ गायबोला जोंहा नैबे आलासिफोरा जोंहानाव फैखायो आरोना बिसोरखौ लिंहरखायो बोसोरे ओरैनो हर फोजों नै चिरन्जित नै बिसोर आलासिफोरा जोंहानाव सफैखायो आरो बोसोरे आरो सासे फैयासै ओमफ्राय नैबे बे आब'आबो बोसोरे फैखायो उफाय गैया ओमफ्राय नै सिरिसना हाय होनदो एबा हाय हो ओमफ्राय बैथिं न' सिङाव संनाय खावनाय सोलिगासिनो दङ बे आब'मोनानो लोगोसे संदों आं देखायनोसै सासे बिनानाव दंबावो ओमफ्राय नैबे बिनानाव बेबो दंफैयो एकदम हाथा फिथा खामानि मावगासिनो आरो नै पनिर एवनो नागिरदों माने फुंनि जायाखै नालाय बिसोरबो जाबोआखै दिनै फुङावसो फैदों आलुजों पनिर एवसिगोन आरोना ओमफ्राय ओरै फारसे माइ गायनायाव माइ गायग्रा रुवानिफोरनो होनो थाखाय नै काबलि बुट सयाबिन ओमफ्राय जोगोनार एवदों आरोना बेखौनो होगोन साहाजों लोगोसे माइब्रा ओंखामबो दङ बेनिफ्राय मिस्थिबो होनाय जागोन आरोखि मिस्थिखौबो लायनांगौसो दसे उनाव दा नै औ आब'आ संगासिनो दङ नैबे माइब्रा ओंखामा जोंनिथिं माइब्रा ओंखाम होनो आरो बेलेगथिं बेलेगबो होनो हागौ ने बेखौ हमो आरोना माने सालामनाय नुदों हायलाय थांगासिनो जाग्राफोरा दसेल' नेनांसिगोन 5 मिनिटनि उनावनो मोनजासिगोन गोबोरखि गालागोन बिनि उनाव गोबोरखि दङ नै फैयै दुब्लियावहाय सफैबाय माइ गायग्राफोरखौ दाना नुसिगोन जोंहानावहाय सोर सोर माइ गायदों नुसिगोन फैयै सफैबाय बुरजायानो दंसाबो माइ गायग्राफोरालाय फाइनालि जों दुब्लियाव सफैबाय ओमफ्राय नै बैथिंनि पार्ट मोनसेखौ गायखांबाय ओमफ्राय बे पार्ट मोनसेया दंबावो आरोना ओमफ्राय दायो रेस्ट टाइम माने जानाय सम आरो ओमफ्राय नै माइब्रा ओंखाम होदों ओमफ्राय ओंखामखौ थालिर दनायावसो होनाय जादों आरोना गोदो हाबा हुखाफोराव थालिर दनायावसो जायोमोन नालाय ओमफ्राय दुब्लियाव एक्सुवेलि बेखौ होनाया मोजां मानो होनबा सेवलाङो नालाय प्लास्टिक होयोब्ला प्लास्टिकआ सेवा हाया गाज्रि जायो
दा इनिफ्राय नै आङो माइ गायग्राफोरखौ एसे देखायनोसै खाथिनिफ्राय गासिबो गामिनिनो गोजा सोरखौबा आबै जायो सोमोन्दोआव मादै जायो आब' जायो बावहारि जायो खैनाफोर जायो नैबे होथेनाया खैनाफोर अनफावरि जोबोद अनसुलि बियो नै बिथिं दं नै खैनाफोर दङ बाजै दङ नै ओमफ्राय बे ओंखाम रानबाय थानाया जोंहानि आइ एसे बुरैबाय आरोना खामानि मावबाय थायो नालाय बांद्राय खामानि मावनायखायसो बुरैदों लोगोफोर नङाबा एसे बारा बैसो जायाखै बेनिफ्राय नै लाजिदों खोमा साथा होथेदों बे खैनाफोरसो खोमा ने ए दे नै जा खैनाफोरा गरायसरनिफ्राय लाबोनाय खैनाफोर आरोना फंबाइनि औ नै दे आब' देखायदो एसे जेबो मोनथ'वाखै माथो न' दा आइटेमसो मोनबाला एसे औ हेल' सासेया होथेनानै लाबाय हनै लाजिनो नाङा गामिनिखौ मिथिखायो बयबो आबैया हेल' होनाबो आबैखौ हेल' नै र' आबा र' होहांबाय जानाय होहांबाय बिथिं न'आ माथो बाजैया मोनाखैलाय औ दे मा मोनखो मा मोनाखै दासो रानहांदों नालाय न' दासो रानहांदों मा मोनखो बुदो लाव ओमफ्राय खाम माइब्रा ओमफ्राय दै आरो फायबावगोनदां दा मायाबा मिस्थिबो दङ दंनायालाय दा जानोसै औ दे आबै मोनजोब्बाय ना दे रेसमा जोंहानि खोथिया रोंग्राफोरा बिसोरनो आरोना ओमफ्राय नैबे सासेया पारमानेन्ट जोंहानाव पारमानेन्ट मावखायो आरोना नांगौबानो मोनो हेलौ होनबानो जायो नैबे जोंहानि आफा एसे नायना हरदो आफा चिरन्जित केमेरासो खालामदों नामाब्रा चिरन्जितआलाय मा बेलाय बानलु राननायाव थांसै ना बा नै दुब्लियाव फैनाया जिरिसनाया एकदम दै गेलेनो मोनो ओरैबायदि दावराव जादों नै माथो गाव हाबा माथो बिमाखौ हाबोनानै हाबदो बा गेलेदो चुक गेलेदो दे हाबला ए दे गेले दे दे हम ये हरै थांबावब्रा नै जों खाथियाव आंनि खाथियाव आबा जिरिसना हेलो हाय बोलो बेटा हाय बोलो दे हेलो होन दे बा गेलेनोबालाय ओंख्लायदो ये दै गेलेनाय जोंहा जिरिसनाया नै माइ गायग्राफोरा जाखांनानै दसे जिरायबाय आं इन्टारभिउ लानोसै बिसोरखो इन्टारभिउ लानोसै दै सोरखौ लानांगौ दे खैनाफोर अनफावरिखौ लानोसै आं इन्टारभिउ न'नि मानसिया नायगोनथ' आरो दे इन्टारभिउ लानोसै दे
माइ ओंख्रिखौ लानोसै माइ गायनानै बोरै मोनदो बाजै मोजां मोनदो मा मोनजाखो मानो होनबा माइब्रा ओंखाम मोनजाबाय लावजों गाबनि ओमफ्राय आरो लालमहन मोनजाबाय लालमहन दे आदै माखौबा बुंलायदो दे अखा फैदो जोंथिं फाया मा जादोंथाय मिथिना मोनला एमब्लु हाबागोन जानो मासे एमब्लुदोंमोन गाबनानैनो सिरि थालायलायबाय अखायानो गैया हाबा होनोबा मानै नांगोन ना मानसिनि जोबोर जानो मानसिखौ नागिरदो नागिरनांगोन र' हाबा होनांगोन हाबा मा मोनजाखो दे बुं मा मोनजाखो माबा मटर बुट लाव आरो ओमफ्राय माबा लालमहन दै दैबो मोनजाबाय दे गोथावमोन दे ओमफ्राय देग्लाय जोंनि गामियाव सोरनि हाबा दङ खोन्थालाय लावलाहानि हाबा दङ माबा अमाया देरनो रोङाखै ओमफ्राय बेखौ दा अमा बाथोन होगोन आरो अमा बाथोन अमाया एसे आरो ओमफ्राय दा अमायानो देरथासै ओमफ्राय बेखौ बाथोन देनानै रायजोखौनो रानना होगोन मोनजाफेराखै रायजोफोरा जिखुनु जाया जोंनि गामियाव अमा बाथोन होगोन आरो फार्स्ट टाइम अमा बाथोन दा अमा बाथोन माइ गायदों जोंहा दिनैनो फार्स्ट माइ गायजेनदों आरो देग्लाय बोसोरावहाय ओमफ्राय दिनैनो लास्टबो जानो हागौ हाजोबोब्ला मानसिफोराबो गेरमानि नालाय गायग्राफोरा हाजोबबो जानो हागौ आरो दे मोजांसु आदाजों आगैजों मोजांसु दैया गोथौ जादो आबो संनाय ना गोथौ जादो बानलु गैला नामा गायै गायनानै माने खना फारसेथिं जबबोबाय आरो माथो जोबसिगोन नालाय जोबगोन ना जोबा दे दिनै जोब्बायानो नै नंगौ जोब्बाय केप्टेना नोंनो नङा होमबा आंनो केप्टेना जोब्बाय बेनोना आबा खस्थ' मोनदो आबा नै बाख्रि गायदों बाख्रि बिराद गिदिर बाख्रि गायबायहाय बिराद गिदिर बाख्रि गायबाय अनजि बर'आ बाख्रिया गंनै जाबायना देग्लाय फैदो जाबाय आबा फैदो खोथियाखौ बेयावनो गारलांसै हरना दोन बे गुदियाव हरना दोन माइ गायनाया जोब्बाय नालाय लास्टनि आयदाया बेबायदि जायो आरोना औ लास्टनि आयदा बेयो फैसालि खोबनाय आयदा बेयो औ माइ गायनायनि हाजिराखौ हरगासिनो फाइनालि जोब्बाय आरोना